दिनैनि गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय आसाम केबिनेटनि मोनसे इम्पर्टेन्ट आपडेट ओंखारनानै फैदों। मैयायो जोङो बे इम्पर्टेन्ट आपडेटनि सायाव सावरायगोन। जाय बिथांमोना मेट्रिक एचएस आनजादखौ मोजां नाम्बाराव पास खालामनो हादोंमोन, नोंथांमोननो आसाम गभर्नमेन्टआ स्कुटि आरो फैसा होनो थांगासिनो दं। नोंथाङा बे फैसाखौ बोरै मोननो हागोन, नोंथाङा बेसे पार्सेन्ट मोननांगोन आरो माला मोननो हागोन, जोङो बेनि ए टु जेड डिटेल्सखौ नैबे भिडिअआव नायगोन। आरो नोंथाङा बेबायदिनो गोदान गोदान आपडेट बेबायदिनो खौरां मिथिबाय थानो थाखाय आर'नाइ 5G इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय। आङो बेयाव बेबायदिनो गोदान गोदान आपडेट लानानै फैयो। जोङो दानिया नायदोनि बे केबिनेटनि डिसिजननि नैबे मोनसे फरमेट ओंखारनानै फैदों मैयायो। नैबेयाव गिबियावनो जाय बिथांमोना एचएस आनजादाव 60% मोननानै पास जादोंमोन, बेयो फिमेल केन्डिडेटनि नोंथाङा स्कुटि मोननो हागोन। आरो जाय मेल केन्डिडेटआ 75% मोननानै एचएस आनजादखौ पास जादोंमोन, नोंथांमोना स्कुटि मोननो हागोन। दानिया नैबेयाव टटेल बेयाव गार्लसआ 30,209। नोंथाङा बे 30,209 फिमेल केन्डिडेटआ स्कुटिखौ मोननो हागोन आरो मेल केन्डिडेटआ 5,566 बेखिनि मेल केन्डिडेटआ बेखिनि स्कुटिखौ मोननो हागोन। टटेल 35,775 टटेल बेखिनि स्कुटिखौ मोननो हागोन। बेखौ बुङो डक्टर बानिकान्त एवार्ड। दानिया नैबे मोनसेयाव जाहैबाय आनन्दराम बरुवा एवार्ड। बेनो जाहैबाय जाय बिथांमोना SHLC मेट्रिक आनजादाव 60% फिमेल केन्डिडेटआ 60% मोननानै पास जादों, नोंथांमोना कम्पिउटार बा टेब्लेट बायनो थाखाय नोंथांमोना 15,000 रांखौ मोननो हागोन। आरो जाय मेल केन्डिडेटआ 75% लानानै SHLC आनजादखौ पास जादों, नोंथांमोना नैबे 15,000 बे फैसाखौ मोननो हागोन। टटेल स्टुडेन्टआ दङ बेयाव 27,183 केन्डिडेटआ बेखौ मोननो हागोन। दानिया नोंथाङा बेखौ माला मोननो हागोन, नैबेयाव लिरनानै होखादो डेटखौ 29 नभेम्बराव नोंथाङा बे फैसाखौ मोननो हागोन। आरो स्कुटिनि मोननायनि डेटखौ बेयाव लिरखादों 30 नभेम्बराव नोंथाङा बे स्कुटिखौ मोननो हागोन। नोंथाङा नैबे 30 नभेम्बर आरो 29 नभेम्बरखौ नेना थाबानो जाबाय। नोंथांमोना जुदि मेट्रिकआव आरो SHLCआव मोजां नाम्बार लानानै पास जादोंब्ला नोंथांमोना बे स्कुटि आरो फैसाखौ मोननो थांगासिनो दं। आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअ।